दाथ' जागासिनो दं दाथ' जागासिनो Live nature, live nature. Ôi là bữa chui chỉ năm phát là nơi sẽ nào nơi nơi nào lại bữa chui à sườn rồi à nơi nào nơi này rồi sao mà chúng chỉ quay chúng chỉ sản sinh sao vậy ôi ra chỉ rồi Dùng vào đây. Đây là Monisha đúng không ạ? Monisha em cứ là vui vai Kau cepat ibu semua tadi ni deh. Kau sendiri mau naik ke mana maksudnya? Kau putih kan nyot tu. Aku naik kereta ni, kamu nak? Ini
जाबाय मादै सोनो जाबाय गासैबो माबा गासैबो दासो सफैदों आलासिफोरानो सिनेमाखौनो माबानानै इउटुबाव हगारदो इउटुबाव डाइरेक्ट लाइभ आपल'ड जागोन औ आपल'डबो जायो डाइरेक्ट लाइभ दाननोबो हायो बिसो लाइभ हगारदो Udah podok lagi kan sih, saya prima.
Lagi berpuri montay nama. Kongkon aja berubah jalan lagi. Kongkon. Oi kongkon. Itu ini. Berubah boleh le mana ke? Dua berubah boleh le. Berlagu. Jangan nak dah guys. Hello, Dotma. Kamu nama apa ini? Jangan nak dah Hello, guys. everyone. Are you excited or not? Excited? Oh, yes. Where is the energy, man? Energy yang confidence in you. So, excited or not? I am very excited. I'm not excited about most happy ladies. Wow, very good. What's up? You know what's up? So, hello once again. So, I'm Lingshar Ringki, student of Bodo University. I'm studying MBA. I'm from Surpeta, Bodo District, and at present I'm settled down in Pooja. So, Ini dah tapi benar. Nazar ni baik. Ini doesn't menarik so Muzati pena. Pasti belajar promosi ang kolomna bahon. Asa kalamda MWSA Bodo Celebrities Lifestyle nangtangmanha जोबोर खुसि मोनदों. Mereka raja-rajaman, kami bunga jaga Juni Brahma and kita bom senda channel sakit ni. Tujuh hari kahaya asik. Dia berani kau naik berani. Dewa sir and Ranendra Nathan sir, Guru Pavitra Baro, Deepak Ramsey, Salman Kaur, who is the shopping for them. So we will request our chief guest to please come up on the stage for the felicitation. Agni Boro General Secretary, Thank you for the Jangan belum balik. Kur gaya. Uncle lede tu dah begini. Oh ya. Soal dia. Ayan Bromo. Ayan Bromo. Model ni mau pakai kar kaca. Ayan Bromo dah nazar ini. Naja lagi. Apa guna lagi? Kita ada पैसे. Kamu bisa main naik dulu hari ini. Siapa lagi? Lingshar Ringki request our short to the ladies.
Kita semua. Apa yang kau nak jumpa? Jangan dasu. जोंनिनो बर' सावथुननि राफोद मावफुंग्रा लेट सान्थि गयारिनि मुङा जोंहा दिनै फ्ल'रेल टिभि होनाय जागोन। सारमोनखौ आङो गुरैयै खावलायो जाहाथे बेनि माननाया जों इसोरनाव आलारि बाथि सावहैनो This floral tribute to our beloved late Shanti Gandhi. बिथाङा सावथुन जागायजेननायनि समावनो शुटिं टाइमावनो गावनि जिउखौ खोमानानै थाङो। बेनि थाखायनो दिनै आर'जनि नामाव लेट सान्थि गयारिनि नामाव फ्ल'रेल टिभिखौ जों लानाय जादों। गोजोनाखै बोरिं जादों ओरैनो Bodo गोजोनबायना? Sidiso makin. Serkam naik lagi ke proses naik deh. Kayaknya saya lo menjelang kita ini pun lalu. Mantap. Saya saling. Dan juga yang lagi memakai itu. Manusia asli itu ya. Main itu dia yang harus ini. Ro lagi tuh ro pira lagi. Kita baju mungkin nanti yang harus ini. Tapi kalau masa takut karena skill lagi. Kata Nubai, ini Musa Bill. Kalau dulu saya artis naik, kita mau program mana? Program apa? Mungkin di sana kita ini mana di sini ya, nonton ada nih. Tapi ini di jauh kaya, kaya. बिथाङा सासे आर्टिस्टबो बिथांमोना बिथांनो चान्स होयोब्ला बिथाङा गानबो खनगोन आरो बिथांनि माखासे मिनिनायखौ बिथांमोना खोनायोब्ला आसुर मोनगोन आरो लोगोसे बेवहायनो लेंहरजानाय आलासि बिथांमोन आर्टिस्टफोर आरो फिल्म प्रडिउसार गासिबो प्रडिउसार बिथांमोन लोगोसे बे फिल्माव बाहागो लानाय गासिबो आर्टिस्टफोर लोगोसे बे फिल्मखौ लायनाय गासिबो अर्गेनिक कमिटि गासिबो बिथांमोन आरो लोगोसे बेखौ नायनो फैनाय मानगोनां सिबिग्रा मानगोनां रायजोफोर बिदा फंबाय बयनिबो आं गोसो गोरबोनि हामलायनायखौ हरबाय जोङो मिथिगौ गोदोनि दिनाव बर' अखा थाङोब्ला जों जानायोमोन आरो बेजोंनो जोङो जोंनि जाथिनि हारिमुखौ लाखिनांगौमोन बेनो थियेटार जादों थियेटारजोंबो जों हारिमुखौ दिन्थिलांनो हादों दिनै सिनेमाजोंबो बर' माहारिया गोबां जायगायाव सिनायथि मोनबाय आरो आलायारननि गेजेरजों बिदि गोबां
जोंनि सिनायथिखौ होनबाय दिनै आरो बेसेबां गोबावनि उनाव बे ओनसोलनिफ्राय जोंनि सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा बे बिल मोसाफोरखौ दिहुननानै नोंथांमोननो नायहोनो लाबाय बिथांमोनखौ धन्यबाद होदों जेरैबो जोंनि हारि जोंनि रावखौ जेरैबो माने फोजाखांनो हायो जौगाखांनो हायो गानजों सिनेमाजों मेथाइ खननायजों राजनितिजों बायदि रोखोम आबाद मावनायजों जों सिनायथि होनो आरो जोंनि बर' हारिया सारा पृथ्वीयाव मिथिजानाय मोनसे हारि जाबाय आरो बे हारि जानानै दिनै जोंनि बे हारिखौ गोजौ थाखोसिम दिन्थिलांनो थाखाय जों नाजानांगोन बायदि बिथिङै जाय जेरै हागौ बिदि नाजानांगोन आरो बेवहाय जों बयबो रायजो राजाफ्रा सहाय खालामनांगौ मदद खालामनांगौ आरो जों सिनेमा दिहुनबाय नायग्रा गैयाब्ला मा जागोन ओरैनो बेवहाय बुंनो बिथाङा 15-20 लाखसो खरस जादों बे 15-20 लाखखौ दिहुननो हाफिनाब्ला नेक्स्टआव बिथांमोना फिल्मखौ दिहुननो हानाय नङा ओंखायनो आं खावलायो जोंनि बिदा फंबाय बिथांमोन बयखौबो जाहाथे इयुनावबो बे फिल्मखौ नायनानै बिथांमोनखौ सहाय होयो बर' हारिमु बर' रावखौ जौगाखांनो सहाय होयो आं बेखौ खावलायबाय आरो आं बारा बुंनो लुबैयाखै जों बयबो रंजानायजों गोसो खुसियै जाहाथे बे सिनेमाखौ नायलांनानै जोङो गोसो गोजोनलाङो आरो जाय बिथांमोना आर्टिस्ट बिथांमोना गाव गावनि रोंगौथिखौ बेवहाय खननायजों मोसानायजों देखायनो बिथांमोना बेवहाय खननानै मोसानानै आरो बयबो गोसो गोजोननायजों लोगोसे बिथांमोननि मुंखौ गोसोखांनो हायो बेबायदि आंनि गोसोनिफ्राय हांख्रायनानै इसोरनाव सुदेम सना फैबाय नुनो नागिराखिसै गावबो बोरैबाबा सुदेम सना फैबाय खुलुमबाय जौबायसो आं दिनै गावखौनो बिराद गोजोननाय मोनदों बिदि मोनसे अनुष्ठानाव फैनो मोननानै आरो फंनैसो बिबुंथि होनोबो मोनबाय आरो जोंनि बर' हारिनि हारिमुखौ लाखिनायनि गेजेरजों जों मोनसे फिल्म दिनै बेखेवगोन बेनो जाबाय मोसा दा बे मोसा फिल्म बेखेवनाय बे हाबाफारियाव नुजानाय जिखिनि मुखुब गासै बिबुंथि होलांनाय बरुवा मुसाहारि आरो लोगोसे बेयावनो फैसालियाव नुजाफैनो हानाय बे फिल्मनि डाइरेक्टर लोगोसे एक्ट्रिसफोर आरो बेयाव आंनि फैसालियाव जोंनि ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट अफिसार दङ सासे इन्जिनियार लोगोसे बेयाव नुजाफैनो हानाय आइमोन आफामोन फंबाय बिनानाव रायजो राजाफोरमोन दा जों बर' हारिनि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव बिराद गौरबनि मोनसे दिन आरो बे मोसा फिल्मनि मोनसे सर्ट माने डेम'खौ आं नायदों बे डेम'खौ नायनायनि गेजेरजों आं मिथिनो हादों बे जोंनि बर' हारिनि बे मुभमेन्टआव जोंनि जाथिनि मुभमेन्टआव गोबां सुबुङानो गोबां खस्थ' मोननाय बेफोरखौ खोन्थानाय जादों निस्सय शेयार खालामना होलाय भिडिअखौ शेयार खालामना लोगोफोर माने बड'फानि सिमां बे सिमांखौ जाफुंनायाव जों बयनिबो मोनफ्रोम थांना थानायनि सुबुंनि दायित्व दङ बे हिसाबै बिराद मोजां जादों बे गान नुनानैसो आङो नायबा मिथिगोन दा आङो बे न'आवनो नुदों जे आङो बर' हारिनि आं एसे गेजेरावसो जिरायदों ना गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो दिनैहाय बर' हारिया बे समसिम सौफैदों आरो बे सौफैनाय बाथ्राखौ किसुमान सुबुङा मिथिया बे फिल्मखौ नायोबा मिथिगोन जे जों थांना थानाय सुबुङाबो जे गोबां दायित्व दं मावनो गोनां खामानि दं दा आं बेखिनिखौनो बुंबाय आरो गोसो गोथारै आसा खालामदों जाहाथे बे फिल्मा जोंनि बर' हारिनि गेजेराव नाम दिन्थिलांगोन आं मोनसे आसा दं इसोरनि सेराव आरज बिदों आरो बे फिल्मनि गेजेरजों जोङो आरो गोबां फिल्म दिहुननायनि सुदेम सना रामसियारि फैबाय मोसासिगोन आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो जोंनि गेजेराव गोबां इउटुबार आं नुदों बिराद एक्सपार्ट जाबाय जोंनि बर'फ्राबो बेखौ आं नायनानै बुंबाय थायो दा बिनि गेजेराव बुंनो थाङोब्ला अनिल प्रेक्टिकेल आरो अनिशा बिनानावमोन जा हिन्जावाथ' खालि बेखौनो नायबाय थायो नालाय बिराद मोजां मोनो मिनिबाय थायो माखौ मिनिनायखौ नुलाय
बेफोर आयदाया थायो उनिसा उनि माबा प्रेक्टिकेल बिसोरनि डाइरेक्टफोरखौ नायबाय थायो आरो दा फुजा बिनानावना दङ दा जों गासिबो जोङो जाय बर' हारिनि गेजेराव फेमास नामदांखा जाबायदि जों जयैनो जुदि आरो जों फिल्मखौ बानायनो हायोब्ला आरो बे फिल्मा आं सानो जोंनि बर'नि गेजेराव आरो मोजां मोनसे सन्मान मोनगोन आरो जों मान मोनगोन बायदि मोनदों दा बेखौ खावलायबाय खावलायनानै आङो गोजोननाय फोरमायबाय जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायबो साबायखर थाबाय इयुनाव जाहाथे बर' हारिनि मोजां मोजां माने जोंनि हारिया जाहाथे जों सोलोंनांगौ बाथ्राखौ जों बे फिल्मनि गेजेरजों फोरोंनानै जों समाजखौ आखाइजों खामानि मावगोन आं बेखौ खावलायनानै गासैबो सोरखार अननाय सिबिनाय आरो मोजां हामलायनानै आंनि बे दिनैनि गोसोखांनाय हाबाफारियाव आं फंनैसो बिबुंथिखौ बेखिनिखौनो बुंनानै साबायखर होबाय गोजोननाय थाबाय सारमोननिसिम आखाइ खबनानै दोनलायजोबो So ladies and gentlemen, I will call upon the stage Sulekha Basumatari and Delkhani Rani, जिसे हम कहलाए जाते हैं, and Deepak Ramsihari sir, Vice President of BCAA, and also late Sudah fitting. Shanti Goyari's wife, Ranjita Brahma. So चाहती कि वो सब मंच पर आ जाए for the felicitation also to the late Shanti Goyari. आखाइ खबनानै रायजोफोर जोंनि गेजेराव सफैनानै दङ मानगोनां मुंदांखा नाइटेंगेल जेखौ बुंनो हायो रायजोफोर Sudah bima. Sulika sih be. मेथाइ खननोबो एसे खोनासंसै दा Zoom खालामबा गावो नुनो नागिरा. नोंसोरखौ होनाखै. गावो गावनायालाय. मोनाबो जाहैबाय नालाय लोगोफोर आर'नाइखौ आलासिनि थाखाय दानिया जोङो मुंदांखा सुलेखा बसुमतारी मेदामखौ आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय दीपक बसुमतारी सारखौ आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय दीपक रामसियारि सारखौ आरो रन्जिता ब्रह्मखौ आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय Student माबा बायगोन नायलाय Instagramआव. Student माबा होदों Instagramआव नायलाय. Notification फैदों ना. मिथिया माबा दं ना. Notification फैदों Notification. Instagramआव. सारा फंनैसो गोजोन्थों आखाइ खबना थिखांलायबाय हनिबा. दिनैनि बे मोसा सावथुननि प्रिमियार श'खौ बेखेवनानै होनानै मानव गेदेर काउन्सिल गभर्नमेन्टनि एक्जिकिउटिभ मेम्बार मानव गेदेर रेलवेवार नार्जि हारिमुटा आरो बे गोथार हाबाफारियावनो बाहागो लाफैनाय मानव गेदेर रनेन्द्र बसुमतारी बिथां जोंनि बयनिबो आंगो आरो अराय फुजिनां मानव गेदेर सुलेखा बसुमतारी आब' नैबे मोसा सावथुननि मानव गेदेर दिहुनगिरि एबा प्रडिउसार
बिथोनगिरि एबा डाइरेक्टर गासै अनजालु अनजालि महरगिरि नोंथांमोन आरो बे दतमा दाङारखुथि ओनसोलनि सिबिनां रायजो नोंथांमोन थारैनो आं बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि सासे बिबानगिरि हिसाबै दिनैनि बे गोथार हाबाफारि आरो बर' हारिनि हारिमुजों सोमोन्दो गोनां गांसे आबुं सावथुन बेखेवनाय बे हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै आरो बे हाबाफारियाव हारिमु सिबियारि बेबायदि रोजा रोजा सुबुंखौ नुनो हानानै थारैनो गोसोआ गोजोननाय मोनदों। बर' सावथुन मुलुगा इयुन दोङो बा बर' सावथुन मुलुगाव जों साफा साफा बिबानगिरि हिसाबै गोबां मावनो गोनां दं आं बेखौ अनुभव खालामनो हादों। जों बिसाखौ सामलायबोनाया बारा बावाखै दासिम जों 10-11 बोसोरसोल' जादों आरो बे 10-11 बोसोरनि गेजेरावनो दिनै नोंथांमोना गावबा गावनो मिथिगौ बर' सावथुन मुलुगा एसे गोजौ थाखोसिम मोनहैबाय जायनि थाखाय बोसोरफ्रोमबो मोनसेनि उनाव गुबुन मोनसे सुपार हिट बर' सावथुनफोरखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं। बेनि गुदियावनो दं जोंनि टेलेन्टेड आर्टिस्टफोर बेनि गुदियावनो दं जोंनि बर' हारिमुखौ सिबिग्रा गुनि गियानि व्यक्तिफोर बेनि गेजेरावनो दं नोंथांमोन बायदि बोसोनगिरि हेफाजाबगिरि रोजा रोजा बर' सुबुंफोर दा नैबे मोसा सावथुनाबो थारैनो मोनसे माइलस्टोन जागोन होननानै आं मिजिंथिदों मानोना बे मोसा सावथुनखौ जाय सुजुदों आरो डाइरेक्सन होदों बिथाङा थांनाय समखिनियावनो एसे गुसुं समखिनियावनो गोबां मुंदांखा जानो हादों। जोंनि बर' समाजाव बर' सावथुन मुलुगाव बेसेबांबा बेसेन गोसा बिहोमा होबोदों जायनि मुङा राजा नार्जारी। बे राजा नार्जारी फंबायानो अननाय बायदि सावथुनखौ बिथोन होदोंमोन। खिथेर बायदि सावथुनखौ बिथाङा बिथोन होदोंमोन। बे अननाय खिथेर सावथुना दिनैसिमबो नोंथांमोननि बिखायाव जायगा लानानै दं। बेनिखायनो नैबे सावथुनाबो थारैनो नोंथांमोननि अनसायथावना बा नोंथांमोनजों बजब जाथावना जागोन होननानै आं मिजिंथिदों। आं बिसानि सासे बिबानगिरि हिसाबै बेखौल' फोरमायनो सानदों जे जोंनि बर' सावथुन मुलुगाव दिनै गोबां गोरों गोरों लाइमोनफोरा एक्टिं खालामनो एबा खामानि मावनो सिगांबोदोंसै। गोबां क्वालिफाइड हाइलि क्वालिफाइड लाइमोनफोरा दिनै बर' सावथुन मुलुगाव खामानि मावफैदोंसै। मानोना जोंनि गेजेराव लेखा गोरोंनि अनजिमाया बांबाय नाथाय जोंनि गेजेराव जों थांना थानो हानाय बायदियै खामानिया बाङाखै। जोंनियाव आखायाव गोबां रोखोमनि खामानि गैया नाथाय नैबे सावथुन मुलुगखौनो एबा एक्टिं बा सावथुन मुलुगाव खामानि मावनानै सोरबा एक्टर महरै सोरबा टेकनिशियान महरै सोरबा मिउजिशियान महरै सोरबा सिंगार्स महरै सोरबा करियोग्राफार महरै नैबे जोंनि बड' सावथुन मुलुगाव खामानि मावनानै पार्ट टाइम जब हिसाबैबाबो नाजावनानै दिनै खायसे न'खरा सोलिगासिनो दं होननानै जों बुंनो हायो। जोंनि गेजेराव गोबां सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बेवहाय फैनायनि कारना बेनो जे जोंनि गेजेराव टेलेन्ट दङ, जे जोंनि गेजेराव रोंगौथि दङ। बेनिखायनो दिनै जिहेतु लेखा बुरजा फरायब्लाबो जोङो पार्मानेन्ट जब जोङो गोरलैयैनो मोना एबा नागिरनानै मोननो थाङा।
बिनिखायनो बेखौ पार्ट टाइम जब हिसाबैब्लाबो गोबां गोरों गोरों फंबाय बिनानावमोना दिनै बे प्लेटफर्माव फैनानै खामानि मावगासिनो दङ आरो बे मोजां साइन बेयो मानोना जोङो हारिखौ अलराउन्ड डेभेलप खालामनांगौब्ला जोङो नैबे कालचारखौबो जोङो सिगाङाव लानानै खामानि मावलांनो हानांगोन गोबां दल संगठना गोबां रोखोमै जाथिखौ फोजौनो थाखाय खामानि मावबोदों थिग बेबायदिनो जोंनि बड' सिनेमा आर्टिस्ट एसोसिएशननि गेजेरजोंबो जोङो नैबे जोंनि बर' सावथुनखौ बोरैहाय मुलुगजांखा खालामनो हायो बोरैहाय जोंनि बे रिजनेल सावथुनफोरखौ जोङो बोरै नेशनेल लेभेलसिम लांनो हायो नेशनेल लेभेलनिफ्राय बोरैहाय जोङो इन्टारनेशनेलसिम लांनो हायो एबा जोंनि बे रिजनेल लेभेलनि सावथुनाव खामानि मावनानैनो बोरैहाय नेशनेल लेभेलाव एबा बलिउड हलिउडआव खामानि मावनो हायो बेफोरबायदि मिजिङाबो जोंनि गेजेराव दङ आरो बेबायदिनो जों नुदोंबो नोंथांमोना बयबो मिथिगौ मानाव गेदेर जयन्त नार्जारि बिथाङा NSDN आरो बिथाङा जोंनि बर' सावथुनजों अतप्रोत जड़ित नाथाय बिथाङा अलरेडि बलिउडआवबो खामानि मावबाय बेनिखायनो हाजारजोन जयन्त नार्जारि जोंनि गेजेराव जाहाथे जोनोम जायो जों बेखौ मिजिंथियो गतिके जोंनि फंबाय बिनानावमोना जायफोरा गोसो गुदुं बिथांमोना आवगायबोनांगौ नाथाय दिनै ओरैबायदि कम्पिटिटिभ जाबाय दिनैनि जायखिजाया प्लेटफर्मानो नोंथाङा जुदि क्वालिटि होनो हायाब्ला बेवहाय थावरिनो हानाय नङा बेनिखायनो एक्टर जायोब्लाबो टेकनिशियान जायोब्लाबो सिंगार जायोब्लाबो बा बेवहाय नोंथाङा करियोग्राफार जायोब्लाबो क्वालिटिखौ होनो हानांगोन जिहेतु दिनैनि समा खोब बादायलायनायनि सम बेनिखायनो जाय क्वालिटि होनो हागोन जाय बेस्ट होनो हागोन बेनो थावरिनानै थानो हागोन बेनिखायनो जायफोर बे प्लेटफर्माव खामानि मावनो होननानै गोसो गुदुं जानानै दङ एबा सानबाय दङ बिथांमोना जाहाथे मिनिमाम मोनसे फर्मेल क्लासखौ लानानै बा फर्मेल मोनसे एजुकेशनखौ लानानै नोंथांमोना आवगायबोयोब्ला जोंनि बे बड' फिल्म इन्डास्ट्रिया इयुनाव देरहासार जानो हागोन जों बेखौ मिजिंथिनो हायो जों दाबो खोब गोरलै स्टेजावनो दङ गुबुननि रुजुनायाव थेवबो दिनै जोंनि सावथुनखौ असमियाफोराबो बाख्नायो असमिया समाजा जोंनिख्रुइ अनेक गोजौआव बिथांमोना बेसेबांबा आगोलनिफ्रायनो गोबां मोजां सावथुनफोर दिहुनदों नंगौ नाथाय दिनैनि नैबे बुब्लियाव जोंनि बर'फोरा जा सावथुन दिहुननो लादों बे सावथुनफोरा असमिया सावथुनफोरखौ अभारटेक खालामजोब्बाय होननानै खायसे गोरों गोरा मानसिफोरा बुङो गतिके बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव जोबोद गनायथाव आरो बेफोरो जानो हादों गासै नोंथांमोन बायदि बर' रायजो राजानि अनसायनाय बेनिखायनो आं गोबां बुंनो सानला जे जिहेतु दा जोङो सावथुन नायनोसै बयबो बेवहाय सिगांबोदों जोबनायाव बयनिसिमबो आं बिसारि जानानै जोंनि अननाय सिबिनाय आरो मोजां मोननायखौ फिन जासिहरबावनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम गुन गोनां बाथ्रा सावरायनायनि थाखाय So thank you so much for the memorable speech. So Anya, as usual, so the felicitation ceremony will start from music. Felicitation ceremony को जोङो स्टार्ट खालामसै आङो सिनियर आर्टिस्ट कारेन्द्रनाथ बसुमतारी सनाश्री बसुमतारी निर्मल ब्रह्मा पिनापानि बसुमतारी खावलायहरनाय जाबाय बिथांमोनखौ स्टेजआव Cutting through obviously. आखाइ खबनानै हो रायजोफोर सिनियर आर्टिस्टफोरनि थाखाय मान गोनां जोंनि गेजेराव Ayo helikopter. आर'नाइखौ बावनो Iya, gua pernah masih. आखाइ खबनानै हो रायजो
Bina pani medan. गोजोननाय थाबाय सार दानिया जोङो इनभाइटिसफोरखौ लेंहरनोसै राजश्री बसुमतारी बर' एक्टर कानिराम नार्जारी पुराना खिलाड़ी सेक्रेटारि अफ GDBHA पुराना खिलाड़ी गुलाबती बर' कमिटि एक्टर Legendary. दांखोल लोगो लेजेंडारी पान नार्जारी बर' सिंगार जनक बर' एक्टर लेजेंड महादेव ब्रह्मा बर' सिंगार लेजेंड दीप्ति बसुमतारी बर' एक्ट्रेस लेजेंड रिंकी ब्रह्मा बर' एक्ट्रेस पूजा मुसाहारी बर' एक्ट्रेस बिथुराय ब्रह्म बर' एक्ट्रेस गुरै जाय जायनि मुंखौ लानाय जादों जाय जाय दंफैयो गुरै खावलायनाय जाबाय केडि स्टेशननि थाखाय तो अननानै आर'नाइजों मानखौ बावफैदो asalaw legendary dari aram munang dari apa bayi nuna gitu na bayi gua serang bayi nuna bayi sesi mana bukan serang bayi Studium nang abi. Dipti. Dipti Bosmatari बिथां थांबाय. naik ini ada Probin ब्रह्मखौबो गुरै खावलायनाय जाबाय स्टेजआव सिंगार sian lah saya river ini tanggal lagi river ini sudah Ada dua bingung kabina. abu ya sudah cina lady deh macam Mozain नुनो नागिरा ब्लाड जायो खेबा. Thank you. तो जोंहा रायजोफोर बिराद गोलाव सम दसे जोंनि बे सेरेमनियाव थांनाय जाबाय स' आङो जोंनिनो मानगोनां आलामाव बेखौ गान खननो खावलायहरनाय जाबाय ayah gila di Jepang Hello. आंखौ ओंखाम होथ'लाय मोसाफ्रा होथ'लायदों ओंखारनानै जागोन जाहैदों बेनिखायनो आं गोदाव थाथ'बाय हेल' बेस्टखौ बारायनानै hello hi